खुलुमबाय। बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 3 मे 2020 रबिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। समाजाव मान मोनगोन। मावनो लानाय खामानिफोरखौ थि समाव मावफुंनो हागोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। दिनै फरायसाफोरनि थाखाय जोबोर मोजां। फरायनायाव जोबोर गोसो दुंगोन। गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां खौरां मोनगोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव मोजां। फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया मोजाङै थागोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंगोन। सोरनिबा सायाव रागा जोंफ्लांनो हागौ। गोसोखौ हमथानाया गाहाम। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। मोननो गोनां धोन एबा रांखौ दिनै मोनफिननो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननो हागौ। लोगोफोरजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। मावख'आव मान मोनगोन। कर्कट राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन। हरखाबै सोरनिबा सायाव रागा जोंफ्लांनो हागौ। गोसोखौ हमथानाया गाहाम। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। फालांगियाव जेबो रिस्क लायैआनो गाहाम जागोन। खहा जानायनि सम्भाबना दङ। मावनो लानाय खामानिया आद्रा थानो हागौ। गुबुनजों गोरोबनानै थानो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां खौरां मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंगोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोब्राब खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। देहाया मोजां थागोन। गोबां सोलोंनो गोसो जागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। बहाबा थाङोब्ला सांग्रां जानाया गाहाम। जाब्रबथायनि आसा दङ। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। समाजाव मान मोनगोन। सोरबा गोदान सुबुंजों लोगो मोनलायगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां खौरां मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोनगोन। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। सेंग्रा सिख्लाफोरा मोजां खौरां मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। गोब्राब खामानिखौ मावफुंनो हागोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंगोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। समाजाव मान मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। सिगांनि आद्रा खामानिखौ दिनै मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। नङाब्ला उदैनि एबा
उदैनि बेराम एबा गेस जानो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। सोरबा लोगोजों जानबुङाव रायज्लायनो खाबु मोनगोन। बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। सेंग्रा सिख्लाफोरा गावबा गावनि गोसोनि बाथ्राखौ फोरमायलायनो हागोन। धनु राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेराव बाबेनलांगोन। नखराव खुसि रंजानि दैमु बोहैगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम। गोसोनि बोलोआ बांगोन। सेंग्रा सिख्लाफोरा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंगोन। मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। रांखावरियाव जेबो आंखाल जानाय नङा। समाजाव मान मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। गुबुनजों अनसायजागोन। नखराव खुसिनि दैमु बोहैगोन। बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गुबुना नोंनिफ्राय बोसोन लानो लुबैगोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंगोन। मोनफ्रोमबो जेंनाखौ गोरलैयैनो सुस्रांनो हागोन। गोदान खामानि मावनो गोसोआव बोलो मोनगोन। सेंग्रा सिख्लाफोरा मोजां खौरां मोनगोन। समाजाव मान मोननो हागोन। नखराव रंजा खुसिनि दैमु बोहैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। दिनै फरायसाफोरनि थाखाय जोबोर मोजां। फरायनायाव गोसो दुंगोन। गुबुननि गोसोखौ दिनै बोनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां। अब्लाबो गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। बानाय फैगोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। समाजाव मान मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समाव मावफुंनो हागोन। नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। सेंग्रा सिख्लाफोरा गोसोखौ रमान्टिक मोनगोन। फरायसाफोरा फरायनायाव जोबोर गोसो दुंगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव आं बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। जाहाथे सानफ्रामबो गावबा गावनि सानसेनि बरादखौ मोनथिनानै लानो हायो। एसेनोसै। गोजोन्थों।